주진나라 गिबि 주दोंमोन आरो नाथाय जेनबायसा नङा होमबा नोंसोर ओरैबायदि बुंनो हानाय जानांगोन जे मानास समस्तियाव 2026 सनाव आं गिबि खेबनि थाखाय भट थुजेनदोंमोन आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों भटआबो जारिमिनारि जानांगोन माबायदि जारिमिनारि नोंसोर ओरैबायदि बुंनो हानाय जानांगोन जे मानास समस्तियाव 2026 सनाव आं गिबि खेबनि थाखाय भट थुजेनदोंमोन आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों होनना बुंनो हानाय जानांगोन नङा जुदि नोंसोर बुंनांगौ जायोब्ला थुजेननायाला गिबि थुदोंमोन आरो नाथाय जेनबायसा नङा होमबा मोजां जागोनसै बियो नङा होमबा आं जायनो थुदों बेनो देरहाबाय होनना बैसागुआव मोसानो हानांगोन आरो आं दहायनो बुंबाय बेवहाय देरहागोना जोंनो थुजेननायाला गिबि थुदोंमोन आरो नाथाय जेनबायसा नङा होमबा नोंसोर ओरैबायदि बुंनो हानाय जानांगोन जे मानास समस्तियाव 2026 सनाव आं गिबि खेबनि थाखाय भट थुजेनदोंमोन आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों भटआबो जारिमिनारि जानांगोन माबायदि जारिमिनारि नोंसोर ओरैबायदि बुंनो हानाय जानांगोन जे मानास समस्तियाव 2026 सनाव आं गिबि खेबनि थाखाय भट थुजेनदोंमोन आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों होनना बुंनो हानाय जानांगोन नङा जुदि नोंसोर बुंनांगौ जायोब्ला थुजेननायाला गिबि थुदोंमोन आरो नाथाय जेनबायसा नङा होमबा मोजां जागोनसै बियो नङा होमबा आं जायनो थुदों बेनो देरहाबाय होनना बैसागुआव मोसानो हानांगोन आरो आं दहायनो बुंबाय बेवहाय देरहागोना जोंनो थुजेननायाला गिबि थुदोंमोन आरो नाथाय जेनबायसा नङा होमबा नोंसोर ओरैबायदि बुंनो हानाय जानांगोन जे मानास समस्तियाव 2026 सनाव आं गिबि खेबनि थाखाय भट थुजेनदोंमोन आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों भटआबो जारिमिनारि जानांगोन माबायदि जारिमिनारि नोंसोर ओरैबायदि बुंनो हानाय जानांगोन जे मानास समस्तियाव 2026 सनाव आं गिबि खेबनि थाखाय भट थुजेनदोंमोन आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों होनना बुंनो हानाय जानांगोन नङा जुदि नोंसोर बुंनांगौ जायोब्ला थुजेननायाला गिबि थुदोंमोन आरो नाथाय जेनबायसा नङा होमबा मोजां जागोनसै बियो नङा होमबा आं जायनो थुदों बेनो देरहाबाय होनना बैसागुआव मोसानो हानांगोन आरो आं दहायनो बुंबाय बेवहाय देरहागोना जोंनो